दालि ओंख्रै आरो लेस्रा काक्रेल मैखुन आरो नै जोंफोर बेदरखौ खानसि खानसि लाना राखायो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि अखा बोथोर खेबसेबनि गेजेरजों फिन खेबसे बरायहरनाय जाबाय। स' दिनै बोथोरा थान्दाखायनो दिनै जाखावलांनायनि भिडिअखौनो लाबोलायनोसै, नङा होमबा लोगोफोर? नायलांबाय थादो। हेलौ लोगोफोर, अखा बोथोरनि दिनैथ' खामानि दामानिबो गैया, दा थांसै मस्थ मलाय मलाय बेदर लाना फैनोसै, बेनिफ्राय होख्लाय फैनोसै। अखा बोथोरनि थांनि लानो लायनो बेदर जानांगौलै। जिबनाव जाना लोंनासो मानसिब्रा जानांगौ, बडि बानायनांगौ। ओंख्रै आरो लेस्रा काक्रेल मैखुन आरो नै जोंफोर बेदरखौ खानसि खानसि लाना राखायो। आहा, बिदि जानांगौ लोगोफोर, खानसि खानसि जा, खानसि खरि जाखायो न'आव। हारसिं जानो जागोन, गथ'नो रायनायसै आङो। माबा मालाय बायदियासो खानसि पास गाहाम। खमसे खम भिडिअ बानायखांनाय, खमसे खम भिडिअ बानायखांनायनि उनाव लांनाया नामा नों? दा मानसिफोरा मा सानो? थगायदों होनना साना होमबा? आं थगायथार। जायालै लोगोफोरा, एसेबां ओरै बेसि जानो हाया। अब आए ना लाइन पे। जानो हाया आंबो। दरनै दरनै एसे गथ'फोरनो। दे, जागोन दे। नै गाबनिया। ओंखायनो। ओंख्रि सोरबा हारसिं जानो लुगैयो, एफा बेदर बुरजा गाहाम। नों खांसौ नांगौ ना? ओइयावनो। दे, माबा दांहरलायो थावखौ माने सिब जानाय। थावाला। ओइ बुरबक। थावखौनो औवा मेवा सारा बाबो थांजाया औवा मेवा। ना सोर? बिदि गोदोर गोदोर जानांगौलै बेदरफोरखौ, होमबासो मोजां जायो। ओमफ्राय बेदरखानि लेस्रा भाजाखौ खम लाबाय मैखुन। जाबाय दे, लेस्रा जाथ'बाय। भाजाखौ। नांथ'ला। सानजौफुनि जाखांनायनि हाबाफारि इयारमा मानसिया जाखांबाय नालाय, अमानि दाना ना। दाथ' सानजौफुनि जाखांबाय, बेनिफ्राय मा खालामगोन दा? मा खालामगोन? एक्सुवेलि लोगोफोर, दिनै सानजौफुनि जाखांनाय माने सानजौफु जाथ'वाखै जाबायानो, अखा हानायखाय माने थाब जाग्रोबाय आरो जाखाबाय, बोथिसेल' जाखाबाय। अ ओइनो खासेया। ओइ ओइ, अखा बोथोराव मा खारथिंबाय थादो? हा, अखा बोथोराव मा खारथिंबाय थादो? नैनो थाइजौ मोना, इनो थाइसे खोना दोङो। दे दे, खानसि खुरैफोरा सुदो आरो ओइ पारु, ओइखि मैखुन बारना दों खोमा, मैखुन नायनो थांनि फै। गैया गैया, थाङा। ओइ थाङाबा। अखा बोथोराव लुवाबानो नोंना आंखौ। एख' लुवार गैया। नै लोगोफोर, जोंहानि न'आव थाइजौ बोरै गिदिर गिदिर थायो, गिदिर गिदिर एकदम खोरिजोबना दोङो, जाग्रा मानसियानो गैया। सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन। गोलैबायसो, बिराद थाइजौ खोरिना दोङो। नै लोगोफोर, थाइजौआ बोरै खोरिना थायो, गोमोन गोमोन एकदम। नै सब थाइजौआनो खोरिजोबना दों, जाग्रा मानसियानो गैया। ओइ ओइनो थाइजौ माखाया खोरिजोबना दोङो, जेखै मेखै थाइजौ खोरिजोबना दोङो। सोरनोबा नांगौबा लांफाय लोगोफोर, बिफां सायाव दंबावोसो आरो थाइजौ। फ्रियावनो हरगोन। आरो नै कारजि, कारजियाबो ओरैनो थांजोबो, जा रावबो कारजिबो जाबावासो। जालायावनो जागोन आरो मिथिङाव। मालाबा सेबना लोङो, खिन्थु ओरै कारजि जायानो दे जोंहा ना। सोरबा लांफैयो। 7 टाका फाननानै फ्रियावनो। सब थाखा फैसा खमिबाबो न'खराव जानाय लोंनाय फिथाइ सामथाइ खमि नङा। आंनि जाया। न'आव। थांहरो। मा नुदों ना? नै नै जासोनानै खारलायबाय खिनो। खैबार खियो नोङो? जानायाव जागोन, बेबुर बाबार जागोन, बेदर फिसाखौ लासोनानै एकदम लास्टाव जालायोना इयो, लास्टाव जालायोना बाबु? सोरो आं जासै माने नों बारा लायो बायसा मोनदोंलै आङो लोगोफोर, बारा लायो बायसा मोनदों। ओइनो मा होनदों बेदरखौ ए पाहार बायसा जालायलाय। ओइनो हाबैलायबाय खिग्रायाव, खैबार खियो मुथुथे मिथिया। आरो जाखांबाय नालाय उन्दुनोसै दा, दसे दसे उन्दुनानै दायो। बबेबा थांलायनोसै बेलासिफोरनि बेरायनोफोर अखा बोथोरनि। अखा बोथोरबानो मानसिया एसां आन्दुयो आसरितसो मानसि दे। अखायस' मान आन्दुनो हागो आफा नै दुगैनो उथिदो कारेन्ट गैया नै चार्जार पिनखौ लानानै बाबायदि दा हराव माथो थागोनबा अखा बोथोरनि कारेन्ट गैया जोंनिखि कारेन्ट सारेन्ट जदों खोना ओइ अ बिखाखौ बिखायाव लाबाय था नों गान्दुखौ आरामसे गोबानानै आथिङाव मोनसे बिखायाव मोनसे उथिदो उथिदो लेथ्रा थार मोनामजोबो बिसिनाफ्रा आन्दुल' मानोबा नों दहायनिफ्राय माबाखाबाय आन्दुखांबाय आं आन्दुलायनोसै मान गेले गेले बिसिना दुगैखांबाय आंहा दुगैखांबाय साफा देलायखांबाय दे खायसे खायसेनो दे। खैथा जाखोबा? खैथा जाखो माने माबा जाबाय ओंखाम जाखांनानै आरायथासो जाबाय। दे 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 मा सेलायदो बे फेना लानानै जोबजोब्बाय दा कारेन्ट फैयाबा। बेदरथ' बेदर जाजोबना बेदर होनद' थै बेदरनि बाथ्राखौनो बुंनाङा दा मोना मोना गाइखेर गथा फुदुंना होगोन। बेदर दङ ओंखाम जागौमोन। लखायस' जाया माथो मा जिम लानानै मोदोम खमायगोन बेबोलाय उथि उथि दे दुगैदो। दुगैनि। उथि। लायफैयाखै दाबो। फैयाखै। एसे उन्दुखाबाय खिन्थु। बोथ' आन्दुबाय ओंखाम जाखांनानै दख' बेसे आन्दु फुंनिफ्रायबो माबानिफ्राय बेसे गोबाव आन्दुखो। सनाया बिराद खामानि होदोलै लाइन गैयाबाबो। नोंनि सनाया आं लालायगोन। अफ खालामना दोनथ'नोसै आं। ओमफ्राय आं लालायनोसै दसे आंहाबो आन्दुलायनोसै दुगैखांबाय। देलायबायबा। आं आन्दुलायनोसै आंखौ डिस्टार्ब फोजानाङा होनखाबाय उथिदो उथिदो होननानै आं आन्दुनोसै दा। साफा होनबाय दसं। थां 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 दुगै थां। दुगैनि। सान ओंखारहांदों। बरमा थांगोन आं। बरमा थांगोन आं। गामसायालाय? दुगैनोसै लोगोफोर उन्दुबाय गोन्दो गोन्दो। मुब्रुमुसि मुब्रुमुसि मोनसे खावलायनो बुगाजोब्बाय खानसे आन्दुनायावनो हे ओइ नालाय खनसे। दुगैखांलायबाय आं दा सिखाराव थांनि सिखाराव टेन टेन। बेदर आग्लायबा जानो लुबैबाय थायोलै। उदैयाव नांलाबाय। आग्लायबा थानाया लोगोफोर आग्लायनाय बुस्थु जाबा जानो लुबैबाय थायो। आं उन्दुनायखाय जाखासे होख्लायलायबाय एबारो ओ लोगो उन्दुदो देलायनासो उन्दुखायो मालाय साफानो। एबार आंनि फाला माबा आंनि फाला नङा आङो इनि फाला उन्दुनाया इनिफ्राय आं होखारलांनायनि फाला आरो माने होखारलांसै बेरायनो थांलायसै खोमोननि लोगो खोमोननि देलायनि देलायनि ना नोंबो देलायखांबाबा आंबो देलायलायनोसै दसे थांलायनोसै लोगोफोर बहायबा मोनानि साहा लोंनो बोरमाफोरखैनो। नायलांबाय थादो लोगोफोर बोरमा मोनफैलायबाय लोगोफोर गलगप्पे गलगप्पे जानांगौ गलगप्पे खाबा লাগে না পার্টনার বাকি ভাল না খবর দে এটা কিন্তু দুই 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 বলে কই না এইটো। দৈ গাখীৰ। প্লেট কেই টাকা এইটো? 30। प्लेट 30 टका। बरमानि ब्रिज सिङाव मोनगोन लोगोफोर सोरबाफोर जायोबा पानिपुरि आरो दुइ गाइखेर ना आरो কি কি আছে दे? সেপুরি আছে, পানিপুরি আছে, তিনটা ভ্যারাইটি। কেইবছৰৰ পাটনাৰ এতিয়া বেপাৰ কৰা? 15 মান, 12 মান হ'লে। 12 মান হ'ল না? বিহাৰৰ পৰা না? দে, ঠিক আছে। साहा लोंनायसै लोगोफोर, साहा लोंना लासै लासै ओंखारलांफिनसै न'खै। साहा लोंनो मोजां जायो एकदम, बोथोरा बिराद मोजां जाथारदों दिनै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'नाय जाथ'सिगोन लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।